आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाबाबो नोंथांमोनखौ नैबे गरम बोथोरखौ लानानै नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाहैलायबाय आरोना ओमफ्रायहाय दा आङो दंफैयो जोंहा बयलार फंबायनाव दंफैयो आरोना आं दा ओमफ्रायहाय बयलाराथ' मा फिसियो नोंथांमोना मिथिखायो बेरग' नामनि बेनाव माबा मोनसे बुस्थु दङ नोंथांमोना मिथिखायो आं दा देखायगोन र' गेजेरावहाय ओमफ्रायहाय दायो आं बाहाय मानि थाखाय फैदों होनबा गरम ना बोथोरा मा खालामनो फुरा माने दिनैहाय नानि बिजिन्थाखौ थाइगिर खाजि लगायहोदों आरोना रायजोफोर आइयै गैला बे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा नायम साखिना नायथांसैलां हाथारलां खासागोद मोनसेयालाय असेसै आं र' आरोबाव आंनो गामलायाव होबाय मिथिबाय सल'खौथ' नोंथांमोना खोनाखादों एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा गोदो राजानि फिसाजोखौ लाबोनाया सोर लाबोआ होनदोंमोनलाय मिथिखायो ना गोदो गोदाय मोनसे सल' दंमोन ना रायजोफोर एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर राजाया जायनो आंनि फिसाजोखौ लांनो बेनो आंखौहाय खदै गनाय बुस्थुजों लानानै फै होनलायलायनायखाय माने जायनो राजानि फिसाजोखौ लांगोन नालाय दा आंखौ खदै गहोनो हानांगोन आरोना बेबायदि राजाया अपसन होदोंमोन नालाय दा थांबायनो बयलार मोनहा खान्थाल थाइजौ लांनानै रावबो खदै गहोनो हाया आंना जाबाय बे गामलासोखा आंनो ओमफ्राय दाना लाथाया थांबाय एन्टारटेनमेन्टआ मा लाना थांगोन होनदों लेबु लाना थांबाय दाना माबाया राजाया लेबु नुनाय लोगो लोगो जाला होनदों खदै गदलाजोब्बाय जाहैदों लेबुआथ' गोखै नालाय उफाय गैया फिसाजोखौ मोनबोनाय बेयावनो जादोंब्ला आरोना गथ'निया बेबायदि राजानि काहानिया जेरै गेलागुरिखौ मोनबोदों औ फाग्ला होनखाय फाग्ला बरियालै सयथिबो गरम मा खालामगोन मा मागोन दै गोथौ थब्ल'नोसै आरोना जों सानैजों बारलि हमखावलायनोसै जों गोथौ बिन्थाजों नानि हाख्लायजों लायदों आरोना दा नैबे थाइगिरखौहाय थाइगिरा बेवाइनिसो जाहैदों साइकेलजों दासो थांना फैदों बिसोरो बिनानावमोनहा बेवाइनिसो थाइगिरा लानानै फैबाय ओमफ्राय थेंक्स बेवाइ थाइगिर हरनायनि थाखाय खिन्थु जोंनिफ्रायबो नों गाइखेर लांदों आरोना मोजां गोखै थाइगिरा मोजां मोनदां मोजांथ' नङा बिबाजैनि नोंसिना बिबाजैनि थाइगिरा जानांगौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गोखै ना नायम मुलोम अयथासार गोखै गोथावखा आरो गोखै होनबाथ' आं देनजार जानो हाखायो आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खान्थाल थाइनै जायो आं नंगौ ओमफ्राय सराय बिलावहाय लेबु 35टा जानाय रेकर्ड दं आं जायनि न'आव जादोंमोन बे मानसिया कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना भिडिअखौ नायदोंबा आं नामखौ मिथिला लेबु 35 जादां 35टा जानाय लेबु दं आरोना सोरबाफोर नंखाय सानदोंबा एनिथिं दिनै भिडिअआव हाबना नायबानो जाबाय बेनाव दं आरोना नंखायखौलाय मा होननो अनेक गोखैखौ आं मोजां जाखायो ओरैबायदि 80 बोसोरनि उनाव दिनैसो थाइगिर खैसिब एसिडफ्रा बाराय खावदला जोबसिगोनलाय आरोना बे रायजोफोर खोथा गैया सासे गोथावखा बानलुआलाय एसे गोसा जाबावनांगौमोन दोन संख्रि लाबो एसे संख्रि लाबाबो जायो नामा माने गोखै जोंहा बिराद सोमोन्दो दं आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर हाजार खिरि जा हाथाय खैया खिन्थु मोनसे हाथायजोंनो अरो आं लेफ्ट साइड अरा आरोना लेफ्ट साइड राइट साइड अरा आं बिराद मोजां सोमोन्दो दं आरो जलफि 50टा जाबाबो खैजिदा आंनि हाथाया संख्रिया हो आरो बानलुबो दोन लाबावबाय आङो अथ'गोनसै एबाराव खोथा गैया जहां लागायनो आं लेबु 35टा जा गोखै जा जेबो हाथाय खैया मुदुफुल खाजिफ्रा गामजासे गाहाम जानो हायो आं बैग्रि बाथोनफ्रा बानलु बोदोना होबोबाय बेरग'आ हनै बेरग'आ रायजोफोर एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बेरग' फाग्ला मा जायो नोंलाय बोरायबाय जाथारबाय बयलारनि लोगो आरोना बे रायजोफोर बेरग' उन्दैनिफ्रायनो खांनाय नालाय बयलारा बेसेबांबा गिदिर जाबाय होमबा सेरसे 1.5 केजि जासिगोन दा ओरैबायदि देन्जार बानबायखायो आरोना बेरग'
ओइ बेरग' होमबा जा देग' नायबावगोन बे बेरग' नालाय नामा ओंखायनो माबा मेगना देग' नालाय ओंखायनो बेरग' नाम दोनदों आरोना बेरग'आनो बिदिसो जाबाय खोमा फायलालानो बांद्राय गरम जाबा गां सिबलायलायबावसो गालाय बार सिबनालाय नङा बेरग' एलाय औ जासिलायबाय नुवाखैनो गाहायावथ' दोनजाखाया होनदों नामा गाइखेरफ्रा बयलार होलालाहैजोबखायो होनदों नामा ओंखाम बथल सिनायना थायो फाग्लासोखा ओइ बेरग' खोनासंनाया लागायनो ओरैबार थांबाय थायो मोनायावसो आपडाउन जाबाय थायो नामा गरम नालाय थाथेराखै आरोना रायजोफोर फाग्ला फिसियो बयलारसो एक्सुवेलि मानसिया माने बाथ'बो फिसिदोंमोन सिगाङाव माथाम लाबोदोंमोन दानख'नानै फाग्ला साफा मावजिया जाजोबलांबाय खिन्थु जोंना बिदि नङा लोगोजोबसो मावजि 6था दं जोंनाव बिदि जाया जोंना सामब्राम गुफुर लाबोलाय एसे जानां अखानां है लाबो आं मिथिया बयनिफ्रायबाबो नागिरना लाबो गोथाव मोननायफ्राव वा बायद'मोनहा अबेनिफ्राय बायद'मोन बबेनिफ्राय दासो हाला ओंखारदों खौसोलाय खामारफारायाव अयथासार गेले सिख्लाफोर दंथारसै माथो जाखांनासो फैबाय नोंसोरो सालाफोर मा गेलेग्रा बल गेलेग्रा जोब आरोना आंनिनो बिनानाव जाजोबो सोरबाफोर साख्रिआवलाफोर सुइफाफोर खिफुगारलाग्रा दंबा लांफै आरोना रायजोफोर बेनावहाय नैबेना मेथरानो जागोन आरोना बेना खिफुगारलाग्रायानो जागोन बेनावहाय बार जालां आंनो दाबो जायाखै आरो मा बेलाय आइये गैलालै जोब्बायसो दंबावो जानो हायाबा लाबो जानो हायाबा आं लागायजोबगोन अयनाय खालामबालै नोंसोर आंखौ 6था दंमोन थाइगिर फिथाइ 6था फाग्ला जाजोब्बाय सेस बानलु बोरदोन मोनामलायनायाव अयथासार गोथाव सयथिबो थाइगिर खाजिया गाबोन जाबावगोन आं जाजोब्बायलां सोलाथारबावगोनलां गोजिबाबो दोनलालां गासिबो सम्भबना लास्ट बरियालै सयथिबो थ' लानानै फैलायबाय नै गोरलै मावजि फिसा आरोना आइया लिबाबा आं बोरै जानांगौ मा लालाबायनानै फैखो मावजि फिसाखौ गोदाव सोरावनो दा लेबु जानोसैलाय गोखैयाव गोखै जाखानांगौ अभार लिमिट जाखानांगौ खुनु खोथा गैया थाइगिर खाजि जाखांलायबाय नालाय लेबु जानोसैलाय एबाराव बानलु गोसा होनानै गथ'फ्रा आंखौ गिदों बिजिन्थायाथ' आंखौ बेखौ जाजोबगोन आरो नों होनबाय ओमफ्राय आं थौ होनबाय आरोना 35टा जाबाबो खैया आरो बे थाइब्रैया मा आंनि हाथायखौ आवलायनो हानांगौ जाखो लाइभ जानानै देखायगोन आं मिथिबाय इउटुबाव नाय नोङो बिजिन्था जाम्बिलाय ओइ जाम्बि नोंजों लोगो जाखाला जोंहा बाबाया हेलिकप्टार लानानै फैखाबाय ना होमबाखै रंजालि नै रंजालि जोंहा सानैजों आदिलै औ आबा खोनाबाय नोंजों आदि जाम्बिलाय जोंहा सानैजों आबा जाबाय उन्दैनि गेलेनाय नामा बे नै जाथिया जि मोजां उजिनानै दंखायोलै रायजोफोर मासे बिराद मावजि बिहर आंनाव इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा नैबेखौ देरबा मोनलांगोन आरोना खिन्थु फैसा गैयाबा गैया 1000 होलांनांगोन नङा लोंनो बयलार लोंनो 1000 होलांबा जायालै मासेयाव लोंनो 1000 होलांनांगोन थ' फाइनालि रेडि जागासिनो दं जोंना लेबु खाजि आरोना रायजोफोर लागाव आख्रमान जोंनि गामिनि जारौमोननि नामफ्रा मालाय खम मोजां दिनैसो नामखौ बेंफोरना होजोबसै इन्टारटेनमेन्ट फेमिलि सिगाङाव नाथुर फाग्लाखा नामा ओमफ्राय नैबेना जाहैबाय हाख्लेनो हाख्ले ओमफ्राय नैबेना दाउफुमै जाहैदों बेना ओमफ्राय नैबेना रंजालि ओमफ्राय बैना एल'लायबाव नामा नामा फाग्ला नाम दङ नोंखौ मिथिखायो बयबो मुला गुन्द्रु जावग्रा होननानै फाइनालि रेडि जाबाय आरो ना लेबुआ दायो जायोबा सैनै लाखादो आरो आं बासा सिबाथाय आरो मोनला माथो गोदैसो जेबो गैया गोखा लेबुआ बोरै गोखा जाखा लेबुआलाय ए बानलुफोरखौ देग्रोखानांगौमोन नोंसोर लस खालामबाय दे
लेबुखौनो माबा गोखा जानायसो मोनबाय आङो खहाबगोन ना खहाब्ला जाखोलै थेवबो नागारा बानलु बोरदोनखौ लाफाथारगोन आं बानलु लाब्ला माबा संख्रि लाब्ला एसे संख्रि लाबो बरिया बरिया एकदम गोखै सान्दुं गोसायाव गोखै जानायनि मजायानो आलादाखा आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खारै खराय खानायफोरखौ खारैजों माबा जाय नंगौ you are right संख्रि फुनदो लागायदो ala uluman Adi hati nurun halana. Ivan माबा जाजासिम दोननानै गोखासो जाबाय बानलुआनो आलौआसैलायलै नैबे बिगाखौ एसे जाफानांगौ ओंखायनो आं बानलु गोरान नङाबा जानो बायोब्रा आलौ खाथ्रा बानलु बोरदोन जाहैदों नामा बिगाखौनो जाफागासिनो आङो नै रायजोफोर माथो आलुआब्रा बानलुआलाय खामानि गैया बानलुआनो आलुआ सोरना नोम्फाखौ मिथिखाया नों खोलि होननानै नोम्फानाव बोरै आलौनांगौ जाखा बानलु बिगाखौनो जाफागासिनो नै बोरदोनखौ गैलालाय बे सिख्लाफ्रा खदै गदलाजोब्बाय बे इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा Oh my god संख्रि लुफो हरलाय एसे नांनाय मोनथारासै दहायनो जा बुरजा होखादोंमोन संख्रिखौ जाबाय मैसोनि जानांगौब्रा बिबुफ्रा जर लानानै थ' थैलाबायनांगौ नोंसो थैयो थाब फांसा थैस दैखौ गारहाबसो लोङोमोनलाय नैबे नोम्फाया गारहाबा लोङो गारहाबा सानसेयाव गारहाबा लोङो आरोना नोंसोरबो लोंनोबा लोंनो हागोन हाया माथो उदैयानो जाखांना गारहासै बेलासियाव गारहासै मोनायाव गारहासै सानसेयाव गारहासै फुङाव गारहासै माथो आं हायाहाय दस्राफ्रा नुफेराखै नोङो जाम्बि नोंहा नुबाय थाथारबाय मला गुन्द्रि जायोनानै मानो सुगोरनांगौ सिला बानलुआनो खखांबाबो फैला मा सिलाया साफाखा जेबो गैखाया माखौ सिफुंखौ मजालै जोब्बायसो जाफाजोबना होबाय बिसोरो गावनिखौ सोर जाफालाबायथारखो गामलासो जाखाबाय गामलाया सोलाजों थाइगिरजों लेबुजों गामलासो जाखाबाय गासै बानलु गोरान लानलां माबा थबसा लानलां है बिदैखौ लोंनो हाला बेखौ जेनजा संख्रि गोबाव जाबाय बानलु थबसा दंमोन गोदाव सोराव गोजा दासो खिथालाबाय जाखांनानैसो फिनिश टाइम जादोंबा फेमिलिफोर दिनै भिडिअआ बे गोखै जानानै आरोना रायजोफ्रा